हायाथ' गाज्रि नङालै गुमै मोजाङानो हाग्रायासो गोगोमथार माथो एसे गोबाव गायखाबाय नालाय बैनाय ओंखायनो हाग्राफ्रा बिराद ग्रोम ग्रोमथार आरो दसजनसो खामला होदो थाबैनो हागोन खोमा खामलाखौथ' आङो हजोंबो लाबोनो हानाय नङा गुमै नोंसिनि गामिनिफ्रायनो सोरबाफोर दङब्ला एसे लिंनाय नायदो हाजिरा बेसेबां थाङो आं होजोबनोसै गासिबो जागोन दे बैनाय आं नायनायगोन खामलाफोरखौबो आजिखालि मोननो थाङालै मालाय दैज्लां बोथोर जानायखाय दुब्लियाव बयबो खारजोबो जायखिया नोङो गुमै सोंनाय नायदो सोंनानै मोनथाराबा आं हजोंनिफ्रायनो माबा बेबस्था खालामनोसै हायालाय मोजाङानोमोन हाया मोजां बैनाय नै आंना मा देरजोब्बाय गया नैबेनो हासिमाया हायना आरो आंनि हासिमा गोदोनो आफाया होलांखानायखा ए बेनो आरो गुमै अब्ला नैबे गासैबो गय बागाना नोंनिजोब नामा गुमै औ बैनाय बे गासिबो नुजोबनाय गय बागाना आंनिनो जोब आंनियाबो आरो बोसोरथामसो बोसोरब्रैसो थाबावबा थायसिगोनानो मोजाङानो जादों माथो गुमै गय बिफांफोरा मद' मद'नो नोंसिनाबो नैबे हायनायनि बाहागा हासार दंसोगारो गायबोला जि मोजां जागोन ओमफ्राय बेराखौल' एसे नायनानै होदो बोरमा मोसौ हाबनो हायैनि गयखौ गायोब्ला बैनाय दाबायदि मासावनो गायनांगौ अखाबो जुब जुब हागासिनो दङ ना मोजाङैनो खिलिबोगोन आंबो बेखौनो सानदोंलै गुमै खामलाफोरखौ मोनोब्ला गाबोननिफ्रायनो होसिगौमोन आङो जेसेबां थाब मावो एसेबांनो मोजां नङा होमबा दे बिदिब्ला गुमै थांलायलायदिनि खामलाफोरखौ मोनो मोना एसे नागिरनानै खोन्थाहरबानो जाबाय गुमैया दे जागोन दे बैनाय आं खोन्थाहरगोन दे होमबा गुमै थाथ'दो आं ओरैसो थांसै बैथिं लामाया गाज्रिथार दे बैनाय दे हायना हाबा जायैनि सिगांनिफ्रायनो आंबो साननो रोंनायमोनब्ला दाहालागै बेसेबा गिदिर गिदिर जासिगौमोन गय बिफांफोरा आंबो बुरबकसो बेफोरखौ सानखांनो रोंदिया दे दाबो जेबो टाइम जायाखै दाबो गायजायो नैबे थुयै रोदाफोरखौबो जावफुजोबनांगोन नङाब्ला गयखौ बिराद गाज्रि खालामगोन बिसोरो दसे गोलांहोनोसै आं मेंनाय मोनसोदां जिनो हेलेना दिनै आंखौ लोगो मोननानै माबादि मोनदों नोंनि गोसोआ बुंस'नो हाया आङो आंनि गोसोआ माबादि मोनदों दिनै नोंखौ बेवहाय लोगो मोननानै लिंसार दिनैनि दिना माब्ला फैगोन आं बेखौनो सानफ्रामबो सानबाय थायोमोन फाइनालि आं दिनै नोंखौ लोगो मोननानै दिनै गावनि गोसोनि बाथ्राफोरखौ बुंजोबना लानो हाबाय जेब्ला आङो आब' दुमफावनि हाबायाव नोंखौ लोगो मोनदोंमोन ना फार्स्ट लिंसार अब्लानो आंनि गोसोआ एसे एसे नोंजों एसे एसे आंजों मा हेलेना एसे एसे सामथिं सामथिं औ सामथिं सामथिं बिदिब्ला नोंबो आं बायदि सानफ्लांबाय थादोंमोन आरो औ फार्स्ट टाइम जोङो अबेहाय लोगो मोनजेनलायामोन नोङो गोसोआव दंना हेलेना ओहो आं गोसोआव गैयाथ' अबेयाव लोगो मोनजेनामोनलाय जोङो दानो बावबायबो मास मोनसेयावनो नोंगौ लिंसार आं एसेबो गोसोआव गैया जों बाहाय लोगो मोनामोनलाय खोनासं जोङो बाहाय लोगो मोनामोन गोसोआव फैबायना अबहाय लोगो मोनजेनामोन निजिरामोन आरोना बे टाइमाव आङो अबहाय थांदोंमोनथाय गोसोआव फैबाय र' आङो थाबायबोबाय थानायावहाय लामायावहाय गोबोरखि गादलानानै बै न'खरसेनि दैखराव आथिं सुहैदोंमोन बेयावनो आङो दख'ना फाहामबोबाय थानायाव नोंनि बाइकआव सौग्रावनाया नाया हसिया फैबाय थानाया नोंनि बाइकआवसो ज्राव सौग्राव फैबाय इसोराबो आंखौ नाहरखादोंब्रा नोङो आंनि बाइकआव सौग्रावनाय मानि आंनि लाइफआव फैनाय नोंगौ खोमा लिंसार बिदिनो इसोरा जायनि खाफालखौ जायनो लिरना होदों बेजोंनो मोनलायखाखागोनखा हय नोंनि बाइकआव सौग्रावनानैबाबो हय नोंजों सौग्रावबाबो जायजों खाफाल दङ बेजों जेरैखि जाया थुंगिनानैबाबो मोनलायखागोनखा नोंगौ हेलेना इसोरा जायजों मोनलाय होगोन जायजों खाफाल दङ बेजोंसो सौग्राव होखायो बेखायनो नोंखौबो आंजों सौग्राव होखादोंखा हेलेना जोंथ' बिराद रायलायबाय बै सानैया दाबो फैदिया माथो जानो मानो दाबो सफैयासैथाय दै सोलायनो होननाया जा गोबाव खालामफैबाय बिसोरबा मा रायलायदों दाबा जोङो बेयावनो दसे नेथ'नोसै बिसोर फैजासिम ना मा होनो हेलेना ना माबाफोर जानोमोन
दै गांदोंमोन आङो गांनायालाय। थ' होनबा बैथिंजाय एसे मोजां जायगा बेरायग्राबो दङ। दै लोंथावथाव थांनोसै। बिसोरखौबो लोगो मोननो रोयो खोमा। थ' दे मामि लाय मामि दे मामि होनदे मामि पापा दे होनलाय मामि दे मामि होनलाय दे पापा आयै मामि सना आंनि जिउलाय पापा होननो रोंबायना पापा दे पापा होनदे पापा मामा होनलाय दे मामा पापा आंनि सना जिउ लोखि रोंथारबाय आल्ला माल्ला एसां गिदिर देरखो पात्ताखौनो मोनस्लाबलायासै माथो। थाङा मामि बिथिंजाय बोलौ दङ बोलौ अट होनो आथिङाव। मामि मालाबा सफैबाय बिफा? औ गारिजोंआलाय दसेनो सफैयाबालाय माथो। थाया मामि थाया बाबाया बाहेरानिफ्रायसो फैदों ना थाया। बिफा मामिया जि थानो गाबगासिनो दङ। नोङो बाहेरानिफ्रायसो फैदो बहा हाबदोंबा नोङो बाहेरा दुगैखांनानै न'आव हाबफैदो थां। जेरावबो हाबाखैथ' बिमा आङो डाइरेक्ट गुमैनाव थांबाय डाइरेक्ट फैफिनबाय जेरावबो हाबाखैबो जायाखैबो। अब्लाबो बिफा उन्दै गोनाङाव एसे साब सिखोन थानाया मोजां जायो। नोङो जेरावबो हाबाखैबाबोथ' नांला नांसि जायोना बेखायनो बिफा दैखराव दुगैनानै हाबफैदो थां। जिखौ दोन गाबोन सुनसै आङो अखायाबो हनै माथो दोमैलुलुसो जादों सान्दुं गैया। गामसा लाबोदो। आं लायनो र' गामसाखौ। दे थाबाय थां। मामि थ' थाइजौआ मोनफ्रुजोब्बायलै जाग्रा गैया माग्रा गैयानो। उफ मासे गरमलै। आदै हा ए सोरजों फैखोलै नोङो? फै सिङाव फै। आदै ए सोरजों फैखोलै बेलाय सोरजों फैदों नोङो हा बाबु? ओरै फैलाय सिङाव हाबफै। फैलाय बाबु आंनि खाथियाव फै। सोरजों फैदों नोङो हा बाबु? आइजों फैदों। आइयालाय बोरोथो? आइया मैगं खादों। ओमफ्राय नों ओंखाम जाबोदों ना? आइया आंनो ओंखाम दौना होयो। बाबु दे जिराय बाहाय। दुमफाव ओइ दुमफाव ओमफ्राय नोंसिना बाबायालाय मा खालामदों? बाबाया हालेवदों। मा होनदों? हालेवदों दुब्लिया हालेवदों। मम' लानानै बाबाया फुङावनो ओंखारलाङो। ए नोंसोरनि बाबाया हालेवहैदों दुब्लियाव? दै लोंनो दै ए दै गांदों नोङो र' दुमफाव खोनायाखै ओरै फैनाय। नै बाबु फैदों बाबु। सोर गथ' फैलायखो सानसु सांग्रांलाय मालाय उन्दुनायाव दिसथाबनो। दुमफाव बै आदा जोंसाबखौ मिथिया होमबा बिनि फिसाला उन्दै दै गांदोंनो लाबोना होफैलाय गिलासे। हा बोरैथो सफैखो जोंनावलाय हारसिंनो? आइया मैगं खादों। बिमा दङनो मैगं खागासिनो दङनो। दै गिलास लाबो दुमफाव आरो बिस्कुटफोर दङब्ला मोननैसो लाना होफै। फै आंजों दै लोंनोबा। थां बाबु थां मादैजों थांदो ओमफ्राय दैबो लोंदो बिस्कुटबो जाना फैदो दे। न' दैया अबाव थांखो? माबा लोंफै। लोंखांबाय बिस्कुट जानो। दाद मालाय न'आ बिस्कुटनो सानसु सांग्रां फैलाबायनानै बिस्कुट गैया। बोरो नोंनियालाय अबाव गारना थांखो नोंनिया? मालाय न'आव गथ'खौ लांनानै मैगं खाबाय थादो। थांदो दावराव दावसि मालाय उन्दुनायाव दिसथाबनो। थांदो नोंसिनि आइजों। रा थाथ' गिदिर फैलाय उन्दै फैलाय जोमनोनो थाङा बे न'आ मानसियानो। मा मेथाइया? गिदिरखौसो नांगौ। जाबा जाया जायाबा था बे बायनाय लाना थांनो। गिदिरखौ आहा जानांगौ ना बे फिसा बायनायखौ नों लाना थांजोबदो। गिदिरखौ नांगौ गिदिरखौ। मा जाखो दुमफाव मा गाबलाय खुलाय? माबाहाय मेब्ला थाम्फै अरदोंमोन खाफालाव बेखौनो बुहरनायाव
सादों होननानै गाबदो न' लांदो मिथाइया दे जादो दे बाबु मिथाइखौ मोनबाय ना दुमफाव हा गिदिरखौ मोननै हरबा माथो जायो हा बायनायखौलाय मानोथो ना मा खालामदों होनदो माबानोब्ला बे बायनायखौ आं दा लाल साहाजों जानो होननानैसो दोनदों आङो बेखौबो नांगौ होननायखाय बिनायखाय आं हरदोंमोन ओमफ्राय गिदिरखौबो बिगासिनो दं आरो उन्दै मानसि जानो नागिरनायालाय हा मोननैसो हरबानो जायोना हरबायथ' मेब्ला आङो हरबायथ' न' बाबु न' लांदो बेखौबो दे न'आव जाहैदो दे थ' बाबु थ' आं दोलांनि मालाय जानांगौखौनो लांजोब्बाय दाना गोसो थोखालायखानायानो मासि गोजान थायो फालाय खाथियाव फै बांद्राय गोजानखौ नायनो सुखुवालै खाथियाव फै मा सैया सुखुवा बायदि एसे गोजानाव गसंनायसै बेलाय बिनाबाथाय असदा खाथार मानसियानो आंहा सोरबा नुसि मोनदो ओरैनोबा नोमफाया गावब्राबाबो गियालां हराबाथाय खामानि लाबोथारगोन आं नोंखौ है डाइलगालाय बिराद गिदिर होनो गोरोंथार खामानियाव जेबो गैया मानसिया इये मा होनोलै बियो मुर्खनि महारानिया गाहाबोथ' मुर्खनि महाराजा मालायखौसो होननो फैदों आं मिन्थियाहाय आंनो दख'ना नांगौ मा नोंहा बे बन्द समावहाय फुजा गैया बाजार गैया गोदाव सोराव दख'ना बिलाबायनाय जाखो बिलाय बोथोर गैया बाजार गैयानो जानला मानला बखिलाबायनांगौसो थां होनहरगौलां बोथोर नांलायलायगौ आरो दख'ना गांसे बिनाया दख'ना गांसे होनो हायाबालाय मानोथो गोसोथोदों होनबालाय आंखौलाय ए दख'नानि थाखायसो गोसोथोदों आरो नोङो आंखौ हा निजेरा गोसोजों गोसोथोआखै बाव फाग्लि बायदि खोथा बुंनानै नोङो गोदाव सोरावनो देनां होगोन ना आङो दुर्गा फुजा सफैबा हा दानलाय मानो नांगौ जाखो देनांबा बावगोनसो नोङो दानो बावसियाखा हाबाब मा बावसिया जालाबायखो आंलाय बावसियाबा आङो नोंखौ बावहाय लोगो हमनो लिंहरो नामा बावसियाबा आङो नोंखौ गोसो थोबाय थायो नामा साननायफ्रानो बुंनायफ्रानो असदा बुंखायो आरो खाथियाव फै होननायखौ नोङो खोनासङाखै मासे गोजान एरा मानसियालाय खाथियाव गसंनायबाल' गसंनाय जायो आरो मोजां मोननायालाय माखौ दोनदों तरुलाबनि मिनिंखौ बुजिया नामा नोङो खाथियाव फैसो जादो बेफोरबायदि थानांगौ गोसो थोलायलायनायाव माबा गोजान सैया सुखुवा बायदि खालामबाय थायो हेलिना मोनहा बाबाय बियो थांसैथ'दो आरो नोंहालाय बिसोरखौलाय मा नांजालायखो गोदाव सोरावनो माबा गावनि खोथा रायलायनो नागारै मालायनि खोथाखौसो सानहरलायबाय एसे कापोलफोरखौबो फ्रि हगारनांगौब्रा बे खिथु सोरनिबा गस्ला लान्जायाव हमबाय थानानै जानाय नङा लान्जाय थां माथां अब्लाबो टाइमा जाबायना थांसै जोंहा होमब्लालाय मानोथो फैनायमोन हा एसेबां हाखु दाखु थांनोबालाय आं बेफोरबायदि हाखु दाखुखौ मोजां मोनालै बेना नाथाय खालि एसेखौनो रागा जोङो लिंसार बायदि जालाय खथ' मोजां बुजियो मालाय बेहा बेनाथ' खालि रागाल' मामलाया बिदिसो नोङो बेखौसो सिरि फसायखोमाना दं आरो ना हा बुंलाय नालाय माबा मोनसे बुंबाय माबा मोनसे सन्देह खालामलायबाय सन्देह खालामनाय नङा बेतलाबगोन बेखौ मिथिना लाखा नोङो आजिखालिनि नोंसोर बायदि सिख्लाफोरखौ फोथायनो हायालै मिथिबाय साब्रै साबा सयजन सातजन थालायलाङो नोंखौबो बारा फोथायसोनो हालायलाङालां नोंबो बिदिनो खोमा साब्रै साबा लाइन मारिग्रा नै मोख्रा हासुदैया ओरैनोसो बुंदों दां नानि गावनि बयफ्रेन्ड बुंनायखौ नों गाज्रि मोनबाय नानि नों मा होन नोङो सामब्रामो खालि रायनायल' आंखौ फोथायाबा गोसो थोनो नाङा नोङो मिथिबाय जारौ नानि आं ओरैनोसो बुंदो नानि जालो सोना गाबनो नाङा आं ओरैनोसो बुंदो आंनि मोजां मोननायखौ नोङो फोथायस'नो हायाबा आंखौ गारदो नोङो सानफ्रामबो बेफोरबायदि बुंजाबाय थानाय आरो रायजाबाय थानायखौ आं सहायनो हाया सहायनांगोन नोङो आंनिखा आरो आंखौ गारनानै जुदि नोङो सोरजोंबा थाङोब्ला ना नायखा नोङो नोंनि फिसाय जागोननि न'आव थांनानै लामायाव सिखा खंख्ला लानानै गाथेहैगोन आङो मिथिखा सैथा गथ' गोरलैफोरबायदि आहार मोनजायै थां माथां नेरलाबाय थायो थौ ओइ नोंसोरो बावसो दङ निजिरा मानो गाबखो हेलिना माबालै हेलिना मोजां मोननायानो बेना खान्थाल आथा बायदि खान्थाल आथाखौ आं एसे ओरै बोखारनायखौनो सानाय मोननानै गाबदो आथा खिथा मोजां मोननाय आयै आंनि निजिरा सना बेबायदिनो आंनो अननाय होबाय थादे सना माबा थांजासिगौमोन नामा बिरखां आरो निजिरा जाबायबा थांसै नामा फैदो थांनोसै आंबो थांनो लुगैखाथारबाय आंथ' दहायनो लिंखादोंमोन बेखौ थांसै होननानै गावनो थाङा जालायबाय दाना थांनो लुगैदों होनना बुंलायबाय नोंखौ नायगोन आं र' वाह किसी की नजर ना लगे सानैखौबो फैदो निजिरा थांनोसै
थ'